खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं आं रावनिबो फेक्टर जानो फैयाखै समाज सिबिनोसो फैदों बुंदों प्रमद बर' तरुण गगैनि जोबथा बिदाइया गुवाहाटीनि नवग्रह गोदैसालियाव जागोन दिनै राहुल गान्धीया कलाक्षेत्रआव फैनानै तरुण गगैखौ जोबथा बिदाइ होफैदों सरकारा तरुण गगैनो गुवाहाटी नोगोरमायाव हा होयैनि थाखाय रूपज्योति कुर्मीया खुद्रिदों हाखराव गोग्लैनाय माथाम मैदेरखौ बोखांबाय कमेडियान भारती सिंहआ जामिन मोनबाय दानिया आबुं रादाब गासैबो हारि हारिसानि सुबुंफोरखौ सिबिनो गासैबो हारि हारिसानि समान मोनथाय समान जौगाखांनायनि खामानि मावनो थाखायसो राजखान्थियाव फैदों जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो फैदों आं रावनिबो फेक्टर जानो फैयाखै रावजोंबो दावहा नांनो फैयाखै बे बाथ्राखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बबेखानि इउपिपिएलआ बिजेपिजों गोरोबथा खालामनायनि बागै दिनैसिम जेबो रायलायफेराखै रायजो राजाफोरनि नागिरनाय आरो लुबैनाय बायदिनो दिनैनि समाव इउपिपिएलआ हारसिङैनो बिसायख'थियाव बाहागो लादों होननानैबो प्रमद बर'आ बुंदों बेजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि बादायलायनाया रावबो सुबुंजों एबा बिजाथिजों नङा इउपिपिएलनि बादायलायनाया जेंना जेंगोनाफोरजोंसो रावबो सुबुंखौ इउपिपिएलआ बादायगिरि महरै लायाखै जेंना जेंगोनाफोरखौसो बादायगिरि महरै लादों होननानै प्रमद बर'आ बुंदों बबेखानि आबादारिफोरनि जेंना बेकारनि जेंना दैमा रुगुं खुरखानायनि जेंना गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव फोथायलायनाय गैया जालांनायनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै मोनसे गोजोन समाज सोरजिनायासो इउपिपिएल दोलोनि थांखि होननानैबो प्रमद बर'आ बुंदों आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो मोन 30निबो बांसिन मासि लानानै सोरखार दागोन होननानै प्रमद बर'आ दाबि खालामदों आसामनि आगु गिबि मन्त्रि आरो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि तरुण गगैखौ गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नवग्रह गोथैसालियाव गाबोन जोबथा बिदाइ होगोन एबा तरुण गगैखौ नवग्रह गोथैसालियाव गाबोन सावगोन बबेखानि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोथै सह'खौ गाबोन नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाइ होगोन होननानै फोसावदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया रिपर्टनि बादिब्ला तरुण गगैखौ बबे जायगायाव जोबथा बिदाइ होगोन बेनि सायाव बिथांखि लानो थाखाय गगैनि नखर आरो एपिसिसिआव गावनो बिबान होदों होननानैबो रिपुन बराया बुंदों रिपुन बराया बुंबावदों दि तरुण गगैखौ गुवाहाटी नोगोरमायावनो जोबथा बिदाइ होनो सानदोंमोन नाथाय आसाम सोरखारा नोगोरमानि गेजेराव जायगा दिहुननानै होनो हायैनि थाखाय तरुण गगैखौ नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाइ होनाय जासिगोन कंग्रेसनि युवराज एबा कंग्रेसनि बारग' आफादगिरि राहुल गान्धीया दिनै फुङावनो गंसे जर'खा उरांजों दिल्लीनिफ्राय गुवाहाटीयाव फैदों राहुल गान्धीया लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल उरां गाथोनाव ओंखारनानै थोंजों शंकरदेव कलाक्षेत्रआव रावना होयो आरो आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोथै सह'आव बिबार बावनानै गावनि सिबिनाय आरो जोबथा बिदाइ हरो राहुल गान्धीया 2 घन्टासो समनि थाखायल' गुवाहाटीयाव फैनानै तरुण गगैखौ जोबथा बिदाइ होफैदों आरो दिल्ली फारसे थांफिनदों आसामनि थामथि खेबनि गिबि मन्त्रि आरो कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि तरुण गगैखौ जोबथा बिदाइ होनानै राहुल गान्धीया खौरांगिरिफोरजों मोगा मोगियाव बुंदों दि तरुण गगैया आंनि गुरुमोन बिथाङा सासे फोरोंगिरिमोन जेब्लानो आं आसामाव फैयो अब्लानो बिथांजों लोगो हमलाङोमोन बिथांनि रुंसारि जानायाव कंग्रेस दोलोआ सुफुंखौ हायै खहा जाबाय गगैजों लोगोसे सावरायब्ला सासेल' सुबुंजों सावरायनाय बायदि मोनामोन आसामजों लोगोसे सावरायनाय बायदि मोनोमोन बबेखानि तरुण गगैया आसामनि थाखाय गोबां बाथ्रा सानोमोन होननानैबो राहुल गान्धीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मख'नो गोनांदि तरुण गगैखौ जोबथा बिदाइ होखांनायनि उनाव राहुल गान्धीया तरुण गगैनि सोरखारि न'आव थाङो आरो गगैनि अनजालि बिसि फिसाजो बिहामजो आरो फिसौजोजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमहैयो आरो दुखुआव बाहागो लाहैफायो सर्बानन्द सन'वाल दैदेननाय बिजेपि सोरखारा आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ जोबथा बिदाइ होनो थाखाय गुवाहाटी नोगोरमा गेजेराव जायगा होयैनि थाखाय कंग्रेस एमएलए रूपज्योति कुर्मीया खुद्रिदों बेनि बागै एमएलए रूपज्योति कुर्मीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि खगेन महन्त आरो डक्टर भुपेन हाजरिकामोननो सोरखारा गुवाहाटी नोगोरमायावनो हा होनो हादोंमोन नाथाय तरुण गगैनो मानो हायासै बेनिख्रुइ लाजिथावना आरो जेबो गैया
मख'नो गोनांदि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ बबे जायगायाव जोबथा बिदाय होगोन एबा सावगोन बेखौ लानानै गोबां सावरायनायनि उनाव नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाय होनो थि खालामनाय जाबाय। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोआ गुवाहाटी नोगोरमानि बबेबा जायगायावनो तरुण गगैनि मांखरसालि बानायनो हा नागिरदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा गुवाहाटी नोगोरमा गेजेराव हा होनो हायैनि थाखाय जोबनायाव नवग्रह गोथैसालिखौ थि खालामनो गोनां जायो। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आसाम मेघालय सिमना ओनसोल लखिमपुर हालामनि पुखुरिपारा बरदल आरो तिलापारा गामिनि गेजेराव गाजासालि माइ फोथाराव 2 बोसोरसो सिगांनो मोब्लिब खुन्थिया फसंनो थाखाय जावना दोननाय गोथौ हाखराव दिनै हरनि 10 रिंगासो समाव माथाम मैदेरा फैनानै गोग्लैसोना थायो। मेघालय राज्योनि गार' हाजोनिफ्राय दान मोनद'सो सिगांनो लखिमपुर ओनसोलाव थाफैनाय प्राय 25सो मैदेरनि फालोआ ओनसोल नाङैनो सुबुंफोरनि आबाद खहा खालामनायसेयावबो साखाथियावनो थानाय लखिमपुर आन्चलिक हाग्रा बिफाना जेबो राहा लायाखै। ओनसोलनि रायजो राजाफोरा सोंखारियो आरो बुङो दि हाग्रा बिफाना खालि गनायथि गैयालासे बाला दिखांनाय आरो दंफां दाननायफोरनिफ्राय रां खांनानै जायो। नाथाय मैदेराबो जे हाग्रा बिफाननि सम्पद, बेनिफ्राय मैदेरखौ हाग्रायाव होहरनानै रायजो राजाफोरखौ रैखाथि होनाय राहाखौ हाग्रा बिफाना लायाखै होनना हाखराव गबनानै थानाय मैदेर माथामखौ गोथाङै बोखांनानै थाबैनो हाग्रायाव हगार हरनायनि राहा लानांगौ होनना ओनसोलनि रायजो राजाफोरा खावलायनायाव हाग्रा बिफाना गंनै जेसिबि लाना फैनानै उनाव मैदेरखौ हाखरनिफ्राय बोखांनो हायो। आदार जाखांनानै दै लोंनो नङाब्ला दुगैनो फैनानै बे मैदेर माथामा हाखराव गोग्लैदों जानांगौ होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सन्देह खालामदों। दुधनैनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। मुंदांखा कमेडियान भारती सिंह आरो बिनि फिसाय हर्ष लिम्बाचिया मोना ड्राग्सनि केसआव जामिन मोनबाय। ड्राग्स रेकेटजों लोब्बा लानानै हमजानाय मुंदांखा कमेडियान भारती सिंह आरो बिनि फिसाय हर्ष लिम्बाचिया मोननो NDPS बिजिरसालिया जामिन होबाय। मख'नो गोनांदि मुंदांखा कमेडियान भारती सिंहनि न'आव गान्जा मोननायनि उनावनो भारती सिंह आरो बिनि फिसाय हर्ष लिम्बाचियाखौ NCBआ एरेस्ट खालामदोंमोन। बबेखानि भारती सिंह आरो बिनि फिसायखौ 14 साननि थाखाय न्यायनि जिम्मायाव दैथायहरनानै फैगौ 4 दिसेम्बरसिम जोबथेसालियाव दोननो बिजिरसालिया बिथोन होनाय जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो NDPSनि बिजिरसालिया भारती सिंह आरो बिनि फिसायनो जामिन गनायथि होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।